Everyone खुलुमबाय गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय थ' आं दायो नै आंनि पुराना खानायखौहाय आंनि अरिजिनेल खानायखौहाय नै आं दायो भिडिअ लाबाय थादों खानायबो जानो थांनो नागिरदों आं ओमफ्राय दायो नै आं मोनफायबाय ओमफ्राय मोनफायनाय लोगो लोगो आं भिडिअबो आं खालामबाय थायासै मोनफायनाय लोगो लोगो दावाइ फोनना लाजोब्बाय आरोना खानाय सिनग्रोदों आरोना आङो खानायखौ ससे हास'बाय बहुद गोलाव जाबायमोन ना बिनि उनाव आङो नै दावाइ फोनखांनानै दङ ओमफ्राय नैथिंहाय आंनि लोगो दङ बेजों आंजोंनो फैदों आरोना थ' खानायबो जानो थाखाय बेबो बोगोन खिन्थु दिनैहाय आं बोनाय टाइमावहाय बोथ'वासै आरोना ओमफ्राय दायो नै आं ओरैनो बरिं जबाय थास्लायस्लाय होननानै आं भिडिअखौनो लालायगासिनो आरोना मिनिहाय फट' लालाय भिडिअ लालाय सानैदोंनो मिनिलायगासिनो आरोना ओमफ्राय दायो नै ओरैबायदि खुसि मिनिखादों आरोना लोगोआहाय ओमफ्राय नैथिंहाय आंहा आरो भिडिअ लानानै सेसखा मा खालामगोन मा थागोनहाय जिरायनानै आमुनि नांजोब्बाय आरोना ओमफ्राय मा खालामगोन जानानै भिडिअखौनो लागासिनो आङो दायो नै ओमफ्राय दायो नै सुनोसै आरोना आब'आहाय आंनि खानायखौ सुसिगोन फोननानैहाय गोबावैनो थाबायमोन ना आधा घन्टासो थाबायमोन ओमफ्राय बिनि उनावहाय दायो नै आब'आ सुनानै होदों आरोना बे आब'नि दखानाहाय गलमायावनो दं आरो उदालगुरि जोंनि उदालगुरियावनो गलमा सकआव गलमा स्कुलनि अपोजिट साइडआव आरोना आब'नि दखानाहाय आब'आ बिदिनो खानाय बोयो ओमफ्रायो मुसुगुर फैयो थ्रेडिं आरि खालामो ओमफ्राय सोर हाबानि दायोथ' हाबानि सिजोन हाबानि मेकआप ओमफ्राय बिदिनो एंगेजमेन्टनि गासैनि माने बिदिनो मेकआप खालामो आरोना जायफोरनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आब'खौ ओमफ्राय दा नै मिनि जोङो सुगासिनो आरोना माने भिडिअ लाग्राया लोगोआबो दों डाइलग होगासिनो नालाय ओमफ्राय दा जोङो बेखौनो मिनिलायगासिनो आरोना फ्रि खासो आरोना आब'आ नोंथांमोनहाबो फायोबोला आब'दों रायज्लायबानो फ्रि मोनगोन आरोना रायज्लायनाय मानाय दायो आंबो माने दावाइखौहाय सुगासिनो आरोना लाखांनानैहाय ओमफ्राय नै दायो सुखांबाय ओमफ्राय सुखांनानैहाय ओमफ्राय कास्टमार फैदोंमोन आरोना थ्रेडिं खालामनो थाखाय आब'हा कास्टमार बिदिनो फैबाय थायो ओमफ्राय बिथिं आब'आ थ्रेडिं खालामसिगोन ओमफ्राय जों ओरैनो डाइलग होलायगासिनो आरोना ओमफ्राय नै गलमा बैथिंहाय सिदानो गलमा स्कुल ओमफ्राय नै बिनि अपोजिट साइडनियानो आब'नि पार्लारा आरोना ओमफ्राय नै दायो बिथिं थ्रेडिं खालामगासिनो आब'आ सासे कास्टमार फैदोंमोन आरोना ओमफ्राय आंहा गोदाव सोराव भिडिअ लागासिनो दं आरोना ओमफ्राय दायो नै खानाय फोरानना होबाय आरोना माने आब'आ बिथिं थ्रेडिं खालामबाय थादोंमोन ना ओमफ्राय लोगोआ फोराननानै होदों आरोना खानायखौ हेयर ड्रायारजोंहाय गिसि थाबाय थाबाबो माबायोना माने बोनो थाखाय मुलि फोनखांदोंमोन ना ओमफ्राय दायो नै फोरानगासिनो दं आरोना सानैदोंनो सासे जि गोसो होनानै फोरानना होगासिनो ओमफ्राय आं भिडिअ लागासिनो आरोना बेखौ भिडिअ लाखुमागासिनो सिरियैनो ओमफ्राय दायो नै आब'आ थ्रेडिं खालामखांबायमोन ओमफ्राय आंनिखौहाय फोरानफिननानै होबाय माने मोजाङै रानजोबाखैमोन ना कास्टमार थानायखाय लोगोआ फोरानदोंमोनलाय दे दा कास्टमार थांनायखाय आब'आ मोजाङै फोरानदों आरोना आंनि खानायखौहाय ओमफ्राय बिदिनो डाइलग होलायगासिनो जों मिनिलायगासिनो आङो माने भइस अभार होनाय जाबाय आरोना मानो होनबा जोङो खानाय बोनायावहाय ओरैबायदि मिउजिक दामखावदों आरोना ओमफ्राय दा बे मिउजिकखौनो खोनाहोबाथ' आरो आंना डाइरेक्ट कपिराइट फैगोन ना बेखायनो आङो भइस अभार होनाय जाबाय आरोना ओमफ्राय दायो नैबेखौ खानायखौ फोरानग्रोनानै लाग्रोजोबसिगोन आरोना जोङो जि उन्दुनो ओंखारखायो आरोना खानाय दांबा सोरबा बिदिनो खानायाव दांबाथाय खर'खौ मासाज खालामना होबा जि उन्दुनो ओंखारखायो गोदोहाय ओमफ्राय दायो नै फोरानखांनानै स्टार्ट आरोना बोनाया दायो नै बोगासिनो दङ ओरैबायदि माने हाव मोनखायो आरो खर'आनो साजोबनाय मोनखायो आङो बुहुद गोबावनि उनाव आं खानाय बोदों आरोना खानाय बोनाया आङो लकडाउननि सिगाङावनो बोदोंमोन आरोना लकडाउन सिगांमोन ओमफ्राय बिनिफ्रायनो आं बोआखैमोन आंनि अन माने रियेल खानायदोंनो आङो दंमोन आरोना ओमफ्राय दासो ख्रिस्टमासनि सिजोन फैनायखाय खानाय बोनोसै ख्रिस्टमासावनो होननानै समफ्राबो मिलायाना दखानदों मादों ओंखायनो बोहैबाय आरोना कमप्लिट आरोना नै दायो बोनायाहाय बोखांजोब्बाय कमप्लिट ओरैबायदि खानाया आंना रोजा आरोना फुरा माने फोनबाबो मुलि फोनबाबो जोबा खानाय बोबाबो फुरा माने जोबखाया आरोना ओरैबायदि रोजा आरो बुहुत रोजाबावमोन माने खानाया बुहुत गदों आरोना आंहा दायो ओमफ्राय दायो नै बोखांबाय फुरा आरामनो भिडिअ लादों आरोना आब'आनो भिडिअ लादोंमोन आंखौ ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै आं साउन्डखौनो होनो हायासै आरोना ओमफ्राय दायो नै मुलि फोनबावबाय आरोना दायो सेकेन्ड टाइम मुलि आरोना बियो सेकेन्ड टाइम फोनगासिनो दा नै लोगोआ जि हमनानै हेल्प खालामनानै होनांदों मानो होनबा आब'आ हारसिं नालाय खाफाल लान्थाथारना माथो सादुंबो दानजोबदों खाफाल लान्थाथार जादों बादि
पुरा नै सान्दुङा ओमफ्राय बोखांनानै माबाबाय आरोना बस' बारसो जोबगोन आं दायो न'आव थांनानै गलमा मा खालामनायदों मुसुर फुदुङा लकेल थांबायना देलायनो फैदों क्रिसमासनि दायो नै सेकेन्ड टाइम मुलि फोननानैहाय दंबाय थायोमोन आरोना ओमफ्राय बेयावनो जों मिनिलायगासिनोमोन ओमफ्राय बेयावनो आब'हा आरो कास्टमार फैलायबाय आरोना थ्रेडिं खालामनो थाखाय नैबे आनैया थ्रेडिं खालामफैदोंमोन आरोना ओमफ्राय दा बिसोरखौनो आं भिडिअ लादों ओमफ्राय जि मिनिदों आरोना आनैमोनाबो ओमफ्राय दा नै इथिं लागासिनो ओमफ्राय आंहा गोदाव सोराव भिडिअ लालायगासिनो आरोना मा खालामगोन मा थागोन माने जिराय जिराय आमुनि नांजोब्बाय आरोना सिंस्रिफ्राबो फुरा साजोबखाबायमोन बेखायनो गसंनानैनो भिडिअ लालागासिनो आरोना आङो ओमफ्राय दायो नै कमप्लिट आरोना आंनिया बोनायाहाय ओमफ्राय नै दायो जेल नुखादों रोजा रेवगायाव रेडि खालामजा मोजां नुदों जेबो नङा दाबो आब'नि दखानावनो खानायबो माबादों आरोना बोजाफायदों दिनैहाय सोर सोर खानाय बोजानो पुरा बोखांबाय आरोना दायो ओमफ्राय हाबानि ब्राइडेल मेकआप हारिबो खालामो आरोना आब'आ नांगौबाथाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना ओमफ्राय बोखांबाय आरोना नै पुरा बरिया जाखादो दा उन्दुनायासो मादि जायोसै गेद्दा गेद्दि उन्दुनाय उन्दुनायासो खायलें खुइलें